गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरफिननाय जाबाय। दिनै बनसु आफाद फरायसा आफादा माहारियारि आफादखौनो होननांगोन बिथांमोनखौबो, मानो होननानै बुङोब्ला दिनै बिथांमोना उदां बड'लेण्डनि थाखाय दिनै सोमावसारनो दिल्लीयावहाय ट्रेनावहाय गाखोनायखौ नुनो मोनदों। तो बिदिब्ला दिनै उदालगुरि जिल्लानि बनसु आफादनि दैदेनगिरिफोर बिथांमोना मा फोसावदों मा फोरमायदों बेखौ दान्दिसे खोनासंनानै लानि सुंद'यै। गिबियावनो जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै आं बयबो रायजो राजाखौ खुलुमहरग्रोयो आरो लोगोसे जोंनि बड'फा उपेन्द्रनाथनि जोनोम सानजों लोगोसे बे जोनोम सानखौ जोंनि आसाम सरकार सिबिनां आसाम सरकार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा बिथां आरो लोगोसे आसामनि गभर्नर जे बिथांमोना माने फरायसा सान हिसाबै जे आसामाव दिनै बिथांमोना जे फालिदों, जों बनसु बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियना जोबोर गोजोननाय आरो साबायखर बावहरो। जों दिनै 2023 मार्चआव आलादा रायजो बड'लेण्डखौ सोरजिनो थाखाय जों दिल्ली फारसे आगान सुरदों आरो बे दिल्ली फारसे आगान सुरनानै जोङो जोंनि जे थांखि प्रग्रामखौ मावफुंनो थाखाय जों एप्रिलनि 5 तारिख 2023 मायथाइयाव लानाय जादों आरो बे आलादा रायजो बड'लेण्डखौ जों दाफुंगोन। साफ्रोमबो बर' हारि आरो बे जोंनि आसामनि गेजेराव थागिबि जों आसामनि जे ब्रह्मपुत्र साइडनि सा बाहागोआव बेसेबांदि जाथि जनगोष्ठी दं, जों बिथांमोनखौ लाफानानै जों आलादा बड'लेण्ड रायजोखौ दागोन आरो बे बड'लेण्ड रायजोआव जों बयनोबो समान मोनथायखौ होनाय जागोन। बर'जों लोगोसे बयनोबो राव हारिमु आरो बयनिबो दोरों रांखान्थि फारसे जौगानायाव जोंनि बड'लेण्डआ गासिनिबो थाखाय समानै जागोन। नाथाय बेयाव माने जोंनि बड'लेण्डआ जे जोंनि बर'नि थाखायल' जाया, जोंनि बड'लेण्डआ गासिबो जाथि आरो जनगोष्ठीयानो समान मोनथायखौ मोननो हागोन। थारैनो नोंथांमोना नुबाय आरो खोनाबाय जानांगौ। बिथां उदालगुरि जिल्लानि बनसुनि सासे दैदेनगिरि, गोख्रों दैदेनगिरि, बिथाङा दिनै बड'लेण्डनि थाखाय मा फोरमायखो। बे बड'लेण्डआ सोरबा सासेनि नङा, अनलि बर'नि थाखायल' नङा होननानै बुंदों। थारैनो नंगौबो जे जुदि बड'लेण्डआ जुदि जाबाय सोरबा सासे अनलि बर'नि थाखायल' नङा, गासैबो जोंनि बे BTC आव जेसेबां ट्राइबफोर दङ, जेसेबां जनगोष्ठीफोर दं, हारसा बांगाल माबा माबि गासैबो बिथांमोननिबो थाखाय मोनसे गोजोन जानानै थागोन होननानै आं सानो। थ' लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बेखिनियाव दोनथ'बाय। जय बर' हारि।